10 कोटी रांनि थाखायनो गावनि थाखानाय हानजाखौ नागारनानै गुबुन दोलावहाय जइन जाहैनाय बियो साननैसो उनाव रोखा जानो थांगासिनो दं। खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। रायजोफोर 125 एमेन्डमेन्ट दाबिनि सायावहाय खुगा बेखेवदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानग्रा दिपेन बर' बिथाङा। बिनि अनगायैबो बिथाङा खौरांगिरिनि सिगाङावहाय गोबां बाथ्रा फोरमायदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। दा बिनि सिगाङाव आङो फंनैसो बाथ्रा बुंग्रोनो सानदों। 10 कोटी रांनि थाखायनो गावनि थाखानाय हानजाखौ नागारनानै गुबुन दोलावहाय जइन जाहैनाय बे खोमा खोमा गोसारलागासिनो दङ। दा बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ आं दा जेबो बुंथ'नो हाया। जुदि बाथ्राया सैथोमारब्ला बेखौ आङो नोंथांमोननो रोखा फोरमायनानै होगोन फैबाय थानाय समावहाय। बिटिसिआव थाखानाय बर'निनो मोननै रिजनाल पार्टी जायखौ जोङो बुङो इउपिपिएल आरो बिपिएफ। इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेरावहाय मा सोलिदों दा जइनिं सोलिलायगासिनो दङ। सोरबाया बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव जइन जाफैयो, इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआवहाय जइन जाहैयो। नाथाय बियो मोनसे राजनितिनि नीतिखा, बे राजनितिनि मोनसे पार्टखा नङा होमबा? बिसायख'थि खाथि खाथि सफैब्ला बेफोरबायदि जइनिंआ सोलिखायो आरो बेबायदिया जाखायो। नाथाय बिसायख'थि खाथि खाथि सफैब्ला किसुमान राजनितिक दैदेनगिरिफ्रा मा खालामो, रांनि लबावहाय गावनि थाखानाय हानजाखौ नागारनानै गुबुन दोलावहाय जइन जाहैयो। नाथाय बैसोरबायदि राजनितिक दैदेनगिरिफ्राना मालाबाबो रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनानै होग्रा राजनितिक दैदेनगिरिबो नंखाया। बैसोरबायदि दोलो बास्लायबाय थाग्रा दैदेनगिरिफ्राना बैसोरबायदि दैदेनगिरिफ्रा मा खालामो, रायजो राजाफोरनि बेसेन गोसा भटखौ लानानै बिजनेस खालामग्रा राजनितिक दैदेनगिरि, रायजो राजाफोरनि मालाबाबो मोजां खामानि मावनानै होनो हाग्रा राजनितिक दैदेनगिरिबो नंखाया। बैसोरबायदि दैदेनगिरिफ्राना रांनि लबावहाय राजनितिकआव बाहागो लाग्रा दैदेनगिरि। बैसोरबायदि राजनितिक दैदेनगिरिफ्रा मा खालामो, रायजो राजाफोरनि मुङाव फैनाय माखासे रांफोरखौ रायजो राजाफोरनो होआलासिनो बिथांमोना मा खालामो, ब्लेक मानि खालामनानै दोनसिगोन। ओमफ्राय जेब्ला बिसायख'थिया खाथि खाथि सफैगोन ना, अब्लानिया रायजो राजाफोरनो बैफोर रांखौनो 500 रानलाबायनानै गोदै गोदै बुंनानै भटा लालायसिगोन आरो देरहाखांबाथाय आरो बिदिनो बिजनेस खालामलायसिगोन। दा बेफोरबायदि खालामनायखौसो जोङो बे समावहाय सानैसो राजनितिक दैदेनगिरिफोरखौ नुबोगासिनो दङ। थारैनो बे जोबोद साननो गोनां जों रायजो राजाफोरनि थाखाय। दिनै रायजो राजाफोरा माबा मोनसे मोनगौबा लामा न' बायदि सुबिदा मोनगौबा गावनि बेसेन गोसा भटखौ होयो। नाथाय बेसेन गोसा भटखौ मोनखांनायनि उनावहाय किसुमान राजनितिक दैदेनगिरिफ्रा बिजनेससो खालामो। रायजो राजाफोरखौ किसुमान राजनितिक दैदेनगिरिफ्रा थगायबोगासिनो दङ, मिथिबायना? गावनि बिमा बिफानि सम्पतिफोर बायदि खालामबोगासिनो दङ। रायजो राजाफोरखौ गोसोबानो बाहायनाय। बेनिखायनो रायजोफोर इउपिपिएलनियानो जा बिपिएफनियानो जा, जाय बिजाथिया रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन बैसोरबायदि दैदेनगिरिनिसो गावनि बेसेन गोसा भटखौ होनांगौ। रायजोफोर 500,000 रां मोनब्लानो जे बायजानांगौ बे खोथा नङा। 500,000 रांखौ होयोब्ला रांखौ बेदर जा न'खराव लाबोनानै। खिन्थु भटआ जाय बिजाथिया मोजां, जाय बिजाथिया समाजनि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हाग्रा बैसोरबायदि बिजाथिनिसो नोंथांमोना गावनि बेसेन गोसा भटखौ हो रायजोफोर। रायजोफोर दाना फैदों गुबै आपडेटआव 125 एमेन्डमेन्ट दाबिनि सायावहाय एबसुनि आफादगिरि मानग्रा दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बिथांनिफ्रायनो खोनासंनानै लादो। बिनि सायाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसामा क्लियार मोनसे स्टेन्ड लानानै दङ। बे एमेन्डमेन्टखौ लाबोनांगौ आरो गासै नर्थ इस्टनि 10-6 सिडुल बयनोबो मर अट'नमि, मर फाइनेन्सियेल क्षमता होनानै जोंनि जि लेजिस्लेटिभ, एक्जिकिउटिभ आरो एडमिनिस्ट्रेटिभ क्षमताखौ बांहोनांगौ। बेनो बयनिबो स्पिरिट आरो बे स्पिरिटआव प्रधानमन्त्री, गृहमन्त्री, आसामनि गिबि मन्त्री बयबो एकमत आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि टीमा खामानि मावगासिनो। एबसुआ जोङो प्रेसार ग्रुप आरो दाबिग्रा आफाद हिसाबै जोङो सरकारखौ प्रेसार होगासिनो दङ। बेखिनियानो आरो फैबाय थानाय समाव मोजां रादाब, मोजां खौरां जोङो इमिडियेटलि फैबाय थानाय 1-2 मासनि गेजेराव मोनगोन होननानै जोङो आसाबादि आरो बिनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो। गोजोन्थों, थेंक इउ। दिनै गैजारोङैनि थासारिया दाबो दङ, बेखौ जोङो गैया खालामनांगोन। बेनिफ्राय जों उदां जानांगोन। इलिटारेसिनि जेंना, इडुकेटेड आनएमप्लयमेन्टनि जेंना, लेक अफ क्वालिटि इडुकेसननि जेंना बे दाबो दङ। समाजाव दायना दायनि, जौ जुवा, ड्राग्स, हिउमेन ट्राफिकिं, चाइल्ड मेरिज बेखौ जोङो गैया खालामनानै जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ बिश्व दरबाराव मुलुग लेभेलनि स्टेन्डार्डआव जोंनि IIM, IIT, मेडिकेल कलेज, इन्जिनियारिं कलेज, सिभिल सार्भिस स्टेट आरो नेशनेल लेभेलनि आरो जोंनि
बर' मिडियामनि जिखिनि थासारि जेंना जेंसि दङ बेखौ रोखायै राफोदै जोङो सुस्रांनानै बर' हारि दानायनि इसिं आरो बायजो जोङो गासै बिथिङाव हाबा मावनांगोन। बे समायखिराखौ दिनै जोङो बे जोनोम सानाव जों लाबाय आरो फैबाय थानाय 100निफ्राय 1000 इयारसिम एबसुआ बर' हारि दानायनि थाखाय निस्थाबान कुनु मेंनाय बानाय गैयाजासे कुनु जोङो जिरायनाय गैयाजासे जोङो सेल्फलेस भलुन्टारि सार्भिस होलांनायनि गेजेरजों हाबा मावगोन आरो बे साफ्रोमबो एबसु बिबानगिरिफोरनि माने गुबै आरो गाहाय थांखि आरो समायखिरा जानांगौ आं बेखौनो दिनै खावलायबाय। गोजोन्थों। 125 एमेन्डमेन्ट